Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। रन्जन दैमारि सारखौ बख'यै बेनि खारनावहाय माखासे एक्स एनडिपि बिथांमोननि माखासे खुद्रिखांदों। लोगोसे मोनसे खोथाया क्लियार जादों, जाथिनि स्वार्थ रायजोनि स्वार्थखौ गोजानाव दोननानैबाबो आरो नैबे बुस्थुखौ मस्लाखौ बयनोबो नांगौ जायो आरो बेनो बयखौबो मेगनेट खालामो, बोनो हायो, एट्राक्शन खालामो। दा आंबाबो नोंबाबो हाजार लेक्सार होदोंबाबो सोरबाया बिराद मोजां आफाद जाथियता संगठनफ्राव थादोंबाबो नैबेनि दारै उलुट फुलुट जानो बारा गोबाव सम लाया। बेनि खोथाखौ दिनै सावरायगोन। बेजों लोगोसे बिश्वजित दैमारिया जे बिटिसिआव बिजेपिनिफ्राय शिफ्ट जानो थांगासिनो दं, जाथारसिगोन नै बावला रेडि जाखाजोब्बाय, फोसावखाजोब्बाय बिजेपिनिफ्राय। मामाया बिथांखौ बसायहरनो नागिरबाय। दा बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअआव जोबोद इम्पर्टेन्ट सावरायगोन। स' खोथाया जाहैबाय, जोङो खौसेथिखौ रायजो राजाफ्राबो लुबैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खौसेथिनि हांख्रायनाय, दिपेन बर' सारनि जे खौसेथिनि हास्थायनाय, बेखौ हास्थायनायाथ' बिपिएफनिफ्रायबो हास्थायदोंमोन। बिपिएफनि गोजौ थाखोनि गोबां दैदेनगिरिफ्रा बिथां दिपेन बर' सारनि खौसेथिनि जे हांख्रायहरनाय बेखौ आजावनानै लादोंमोन। नाथाय साननैसोनि उनाव मा गोसो जाखो बिथाङा बिजेपिजों मा दम हरजाखो सोलायबाय भाषणानो। दा बेनिनो जायफोर दैदेनगिरि दिनै एनडिएआव दङ, इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोन, बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय दैदेनगिरि बिथांमोन। दा दैदेनगिरि जानायनि सिगां ओरैबादि खालामो, जायफोर बबेबा मोनसे आफादफ्राव थानानै बा फिसा फिसौ दैदेनगिरि जाग्रोदोंमोन, इएम जिएम चिफ डिपुटि चिफ सिएम बायदिसिना जानायनि सिगां जायफोर दैदेनगिरिफोर दंमोन बयबो बिथांमोना गावबागाव दैदेनगिरिया दैदेनगिरि हिसाबै थालांबाय थानायनि राहा लामाखौ नायगिरो आरो इयुननि लाइफआ सेटल जानायखौ नायगिरो। जाथिनि स्वार्थखौ दोनथ'नानै रायजो राजानि स्वार्थखौ दोनथ'नायब्लाबो। आरो नैबे मस्लाया मेगनेटिक बुस्थुआ गोसो बोयो, नङा होमबा? जायखि जेखि खोथा होआ मानो, प्रतिश्रुतियानो होआ मानो, बे मस्लानि सायाव उल्थां फाल्थां जायाबा गवा। जेखि रायलाया नों आंजों जेखि लिडार जाया मानो, बे मस्लानि थाखायनो बयबो उल्थां फाल्थां जायो। दा दिनै नुनो मोनबाय दिपेन बर' सारनि खोथाखौ, जे मोनसे मोजां खोथा रायलायबाय, हारिनि सेन्टिमेन्ट गोनां, साननैसोनि उनाव होख्लायबायबो जुदा आलादा खोथा। दा दिनै बिजेपिनि खोथा बुंनाय लोगो लोगो बिश्वजित दैमारिया बिजेपिनिफ्राय बिटिसिनि शिफ्ट जानोसै। बेखौ उदालगुरि जिल्ला मण्डल ना मा होनो, बिजेपिनि दैदेनगिरिया बुंखाबाय, रायजो राजाफ्रा लुबैदों होननानै। दा दिनै जोंनि साननांगौ बाथ्राया बे, बिजेपिनिफ्राय बिश्वजित दैमारि बिथाङा बिटिसिआव शिफ्ट जायोब्ला जोंनि खहाया मा जागोन? जोंनि एसटिफोरनि खहाया मा जागोन? 6 शिड्युलनि प्रभिजनाव मा खहा फैगोन? खारना जाहैबाय बिजेपिया नेसनेल पार्टी। बिजेपिया गावहानो अन माखासे कनस्टिटिउसन दङ पार्टी हिसाबै, आरो बियो गावनि रुल्स एन्ड रेगुलेशननि गेजेरजोंसो सोलियो। दिनै नोंनि ट्राइबेल ना बर' जाथि बेखौ बिथांमोना नाया। बिथांमोना गावसिनि जायनाखि रुल्स एन्ड रेगुलेशन कनस्टिटिउसन दं पार्टीनि, बेजोंसो सोलिलांबाय थायो, फारिलाइ लानानै सोलिलांबाय थायो। बेखौबो नोंथांमोन बयबो मिथिखायो। दा दिनै मामाया सिं सिं बिश्वजित दैमारिखौ बिटिसिनि शिफ्ट खालामनो नाजागासिनो दं। बिथां मामाया मिथिगौ बिथाङा पलिटिकेलाव जोबोद नलेज गोनां, ओंखायनो बबे समाव मा पलिटिकेल बाहायनांगौ पलिटिक्सखौ बे दंजोबो। बेनिखायनो मामानि डिप्ल'मेटिक पलिसियावहाय ओरैबायदि हाबनानै दङ, बिथाङा बिटिसिआव बिजेपिया हारसिङैनो गेलेगोन। बेवहाय बियो बर' एरियायाव बर' केन्डिडेटखौनो बसायनानै बर'जों बर'नो बुलायहोगोन, नांलायहोगोन, खमलायहोगोन आरो बर'खौनो बिटिसिनि शिफ्ट
खालामगोन, डेपुटि चिफ खालामगोन, EM जाहोगोन, बेनिफ्राय रिमटआ गावनि आखायाव, गाव जा सानो जा बुङो बेनो जानांगौ जानानै फैगोन। अब्ला जों मा जागोन? दिनैसिम NDA जों ट्रिपल इन्जिन सरकारखौ बुंसै आं, सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो BTC आवबो। दिनै BTC आव NDA, BJP प्लास UPPL, बे जथाय सरकार थासेयावबो UPPLआ जेबोखौनो बुंनो हाया। UPPLनि दैदेनगिरिफ्रा EMआनो होन बा गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरिफ्रानो होन, बिटिआरनिया फुल पावार आरो फुल स्पिरिट लानानै खामानि मावनो हाया। गोसो जायोब्लाबो प्रमद बर' सारमोना कमिटमेन्टजों फैनाय, जाथियता सेन्टिमेन्टजों फैनाय दैदेनगिरिब्लाबो गोसो जायोब्लाबो बिथांमोना मावनो हाया। खारन रिमटआ मामानावसो दंहैयो। बे एसेल' NDA एसेल' थादेरनाय एलायन्सआवनो बिथांमोना BJPआ जिबायदि पावार दिन्थिनानै जोंनि रिजनेल पार्टिखौनो गादबनानै सालायगासिनो दङ। आरो हारसिङै जुदि BJPनिफ्राय सिफ जानांगौब्ला जोंखौ माबादि साबजारला खालामगोन, माबादि एकदमबारे हालाय हाफाय खालामगोन नोंथांमोना इमाजिन खालामदोंना? इमाजिन खालामनायावनो ओरैबादि नुहुरखायो, एकदमबारे साननांगौ गोनां जानानै फैबाय। बेनिनो एग्जाम्पोल हिसाबै आं मोनसे होनो नागिरदों। जेब्ला लकसभा इलेक्सनाव क'क्राझाराव फैनानै, BTCआव फैनानै आसामनि CM हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा इलेक्सन फोसावदिं मेलावहाय 5थानि बारनाय 8थासोसिम बिथाङा मोनसे जायगायाव लेक्सार होदों। बेयो भिडिअ'आव दाबो दङ। 5थानि हरि बारनाय, आउट अफ कनस्टिटिउसन, आउट अफ ल' बियो मोनायाव। दा बेवहाय बिथाङा फैनानै लेक्सार होफैदों जे दिनै प्रमद बर' सारनि जायगायावनो रायजो खुंबाय थानाय समावनो, एखेलगे समब्रा समब्रि समावनो फैनानै बे बिटिआरआवनो आथिं गानानै बे बिटिआरनि CM थासेयावबो दिनै हेमन्त बिश्व शर्माया बै मेलावहाय दिसपुरनि सिबाबो आंनो, बिटिआरनि सिबाबो आंनो होननानै बुंनानै लादों। बेवहाय जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि लोगोसे प्रमद बर' सार CEM अफ बिटिआर बिथांमोना जेबो बुंनो हायाखै, बिनि हेंथाबो होनो हायाखै। अब्ला रिमट कन्ट्रल होनना होना बेखौ। अब्ला साननानै नायदो पावारा सोरनाव दं दिनै बिटिआरनिया? प्रमद बर'नाव ना हेमन्त बिश्व शर्मा सारनाव? नामावल' प्रमद बर' सार, नाथाय CEMआ दिसपुरनाबो बिटिआरनाबो हेमन्त बिश्व शर्माया गाव होननानै लाखाबाय। अब्ला बुजिनानै लादो गाइस, नोंथांमोना बिनि सायाव मा सानो? कमेन्ट्स होबानो जाबाय। आरो रन्जन दैमारि सारनि सायाव मा सानो? कमेन्ट्स हर, नेक्स्टआव भिडिअ लाबोगोन। स' एसेनोसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।